morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि सिलचराव कटन गुदामाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। सुबुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला बृहस्पतिबारखालि दिवाली फोरबोनि गेजेराव आसाम सिलचरनि मोनसे खुननि गुदामाव गिख्रंथाव अर खामो। खौरां मोननाय बादियैब्ला सिलचरनि जानीगंज ओनसोलाव अर नांनाया गुदामनि न'खौ हांगार खालामदोंमोन। पडकास्ट स्पर्ट्स कर्टनिफ्राय जागायजेननायनि सन्देह गोनां अरआ गोख्रैनो गोसारदोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन। जाथायनि उनाव जोंबाय थानाय अरखौ सामलायनो थाखाय जिल्ला नाङैनो गोबां अर खोमोरग्रा गारिफोरखौ जायगायाव दैथायहरनाय जादोंमोन। बे जाथाया ओनसोलाव गुवारै गिखांनाय सोमजिहोदोंमोन, मानोना अरखौ आरोबाव गोसारनायनिफ्राय होबथानो नाजानाया सोलिगासिनो दं। रावबो सुबुंनि जिउ गोमायाखै होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ हायुङारि राजा लामा 15 आव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। लामा जाब्रबथायाव बिफा फिसाजोनि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथाय दिवालीनि समाव मैया मंगलदै ब्लक सकनि बासव-नगराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। जाब्रबथाया माहारियारि राजा लामा 15 नि साखथलायाव जादोंमोन, जाय सोहोरनि गेजेरजों थाङो। जाउनाव बिफा आरो फिसाजोआ जिउ गोमादोंमोन। मिथिनो मोननाय बादियैब्ला गंसे स्कुटार नम्बर AS 13K 8813 आ सिपाहिजारनिफ्राय मंगलदै फारसे थांबाय थानाय समाव राजा लामायाव लाखिनानै दोननाय गंसे ट्राकजों सौग्रावदोंमोन। जेब्लानो बियो गोग्लैयो, उनथिंजायनिफ्राय फैबाय थानाय गंसे गारिया सानैखौबो लाना थाङो। जाउनाव स्कुटि सालायग्रा मधुरा डेका आरो बिथांनि फिसाजो नन्दिता डेकाया जायगायावनो जिउ गोमायो। गोसोखांथाव दि मधुरा डेकाया बासव-नगराव साथाम फिसाजोफोरजों लोगोसे बिसिजों थायोमोन। थैनायनि समाव बिथाङा सानै फिसाजोफोर आरो बिसिखौ नागारलांदोंमोन। बासव-नगरनि थागिबिफोरा फालांगिरि मधुरा डेका आरो मेलेमगोनां फिसाजो नन्दिता डेकानि हरखाबै रुंसारि जानायाव दुखु मोनदों। बेनिखायनो दिनै गामि नाङैनो सोरांनि फोरबो दिवालीखौ फालिनायनि अनगायै रायजो-राजाफोरा थैनाय जिउनि मुलाम्फानि थाखाय गंफ्रोमबो न'नि भेदालियाव दुखुनि आलारि बाथि सावनो थिरांथा लादों। थामथि खौराङावनो दङ सिलापथाराव गोदानै जोनोम जागोदान गथ' फाननायनि दायाव लोब्बा थानाय साब्रैखौ हमबाय। धेमाजिनि सिलापथाराव गोदानै जोनोम जागोदान गथ'फोरखौ फाननाय बायदि मोनसे सोमोनांथाव जाथाय सोलिगासिनो दंमोन। बे समावनो पुलिसआ गावसोरनि बिमा-बिफाजों लोगोसे साब्रै सुबुंफोरखौ गोजानाव दैथायहरो। रायखांनो गोनांदि सिलापथार पुलिसआ सेक्सन 61 साबसेक्सन 2, सेक्सन 143 साबसेक्सन 4, BNS-RW सेक्सन 75/81 जुडिशियेल जस्टिस केयार एन्ड प्रटेक्शननि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो सिलापथाराव जानाय बे खुदिया फाननाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। रिपर्टनि बादियैब्ला सिलापथारनि निलकनि थागिरि बुरा बरा, बिमा सबिता बरा, बाबुल बरा आरो दिलीप सइकियाजों लोगोसे गासै साब्रै सुबुंफोरखौ मंगलबारनि सानजौफुआव खायो आरो धेमाजि जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।